गिदिर गोलाव फोरोंबाय रोङैखौ रोंहोबाय आंनि खाफालानो गाज्रि नोंसोर आंखौ मानो जोनोम होनाय आइ बाबा होननानै आं आइ बाबाखौ रायो नोंसोरनि साननायखौ सिमाङावबो सिमां खालामना दोनसिगोन आइ बाबा होननानै आं जाफुंहोनो हाला होननानै हेलौ लोगोफोर बे समाव आरोबाव मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव सावरायनो होननानै फैनाय जाबाय मैया आं नुदों आरोना मोनसे भिडिअआ फेसबुक पेजावहा जोंनिनो सासे बर' लाइमोन सिख्ला जायनाखि आथिं थोंसे गैया आरोना जायखौनोखि जोंनि मिथिनायाव बुंना लादों सोरबा मानसिया प्रमद बर'नि नाम लानानै बिनियाव फन खालामोमोन नोंनो लागै जों साख्रि होगोन दान्दिसेल' नेनानै था साख्रि मोनगोन होननानै नोंनो लागै बिटिआर सरकारा साख्रि होगोन बेबायदि बाथ्रा फन कलनि गेजेरजोंहा फोरमायहरदोंमोन आरोना दिनै बे बाथ्राखौ लानानै बे लाइमोना बेसेबां गावनि गोसोआव गावनि जिउआव हास्थायनायखौ लानानै मिजिंखौ लानानै दिनै नेगासिनो दं नाथाय जाफुङाखै 8निफ्राय 9 दान जालायलांबाय दासिमहालागै नाथाय जाफुङाखै बेफोर माखासे बाथ्राफोरखौ लानानै दुखु मोनदों लोगोसे गावनि सोलेरा देहाया जे माबायदि दुखु गोनां आथिं फारसे गैयै बेफोरबायदि बाथ्राफोरखौ लानानै दिनै दुखु फोरमायदों आरोना मा बुंनानै लादों बिथाङा नोंथांमोना एसे खोनासंनानै लादो आरोना बिनि उनाव माखासे बाथ्रा आं बुंबावगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबबानो जाबाय आरोना जोबजासे खुलुमबाय आंनि मुङा सोमस्रि बर' नोंगौ आं थांनाय 8-9 मासनि सिगां आं ससियेल मिडियाआव नुजादोंमोन आरो गोबां रायजो राजायानो आंखौ नुनो मोन्दोंमोन आं आरो बे ससियेल मिडियानि गेजेरजों आंनि दुखु खस्थ' आंनि जिउ जारिमिन आरो आंनि आइ बाबानि जिउ जारिमिनखौ आं फोरमायनानै लादोंमोन आरो दिनै फिन खेबसे आं आंनि जिउ जारिमिन आरो दुखु खस्थ'खौ फोरमायना लानो थाखाय आं ससियेल मिडियाआव नुजाफिननो गोनां जाबाय आइ बाबाया दुखु खस्थ' खालामनानै आंखौ फोरोंदोंमोन थाखोसेनिफ्राय लानानै आङो दायो BA कमप्लिट खालामबाय थाखोसे थाखोनिखौ आङो बे जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्टआव थानाय माने LP स्कुल आरो ME स्कुलाव फरायलांबाय बेनि उनाव मेट्रिकखौ पास खालामनानै आङो जोंहाय मासबाद टाउनाव थानानै फरायहैदोंमोन आरो आङो गिबि खेब ससियेल मिडियाआव ओंखारदों होनना बुङोब्ला आङो मासबादाव थानायावनो ओंखारदोंमोन मासबाद आनसलिक मन्दिराव माने सासे हरसिं बसुमतारी आरो दिनेश बसुमतारीनि नाजानायाव गिबि खेब बिसोरनो आंखौ मेगन बेखेवदोंमोन ससियेल मिडियाआव ओंखारहोनानै दायो आङो मासबाद कलेजाव फार्स्ट इयारनिफ्राय लानानै डिग्रिसिम बोसोरबा फरायबाय बे मानो होनना बुङोब्ला आइ बाबानि दुखु खस्थ'नि गेजेरजों आङो दिनै डिग्रिखौ कमप्लिट खालामनानै आरो कम्पिउटार कर्स लादोंमोन कम्पिउटार कर्सखौ कमप्लिट खालामनानै आं दायो न'आव दंफैयो आरो कमप्लिट खालामनाय माने फरायबाय थानाय समावनो आं ससियेल मिडियाआवबो ओंखारखादोंमोन बे ससियेल मिडियानि गेजेरावबो आंनि दुखु खस्थ'खौ आं फोरमायना लादोंमोन आरो फिन खेनसे दिनै आं आंनि दुखु खस्थ' आरो आंनि आइ बाबानि दुखु खस्थ'खौ फोरमायनो थाखाय ओंखारफिननो गोनां जाबाय बे 8 मासनि सिगां आंनि दुखु खस्थ'खौ फोरमायनायनि गेजेरजों आंखौ गोबां कल खालामदोंमोन सोरबा अनसुंथाइबो हरदोंमोन अनसुंथाइ हरनायफोरनि थाखाय थेंक इउ आरो कल खालामनायनि गेजेरजों आंखौ गोबां माने सारमोना होनहरदोंमोन माने आंनो साख्रि होगोन माने साननैसो थाना खबर मोनगोन होननानै नाथाय दिनैसिमबो माने जाखिनि इसोर आंखौ आसा खालामना दोनदों नाथाय बे आसा मथे आं दिनैसिम जाफुंनाय फैयाखै बेखायनो आं फिन खेनसे खालामफिनबावदो सारमोना आंनि सिमांखौ जाफुंहो आरो साननानै लायो आं दायो माने सारमोना जे कल खालामनानै बे 9 मासनि सिगां कल खालामना बुंहरनाय मथे आं नेनानै दंबाय दं कल फैबानो कल नाम्बार गोदान फैबानो आंनि माबा मोनसे खबर फैदोदां होननानै आं साननानै लायो खिन्थु नङा आरो गुबुन कलसो फैयो माने आंनाव नाम्बार फैबानो माने नाम्बार गोदान फैबानो आं सानो आंनि जिउआव आं जाबायदि गोसोआव सानबाय थायो बेयो माने आंनाव दिनै फैबायदां होननानै सानो नाथाय खाफाल गाज्रि खोमा आंनि लाइफआनो माने जोनोमनिफ्राय जोनोमावबो हरजाबाय आथिं आखाइ गैयि सोरजिनानै आफा इसोरनि अननायाव नाथाय दा दिनैसिमबो थांनानै दङ थांनानै थाबाबो माने आंनि सिमाङा मोनसेबो जानानै फैयाखै बेखायनो आं गावनो गाव साननानै लायो आंनि खाफालानो गाज्रि खोमा होननानै माने जा खामानि मावनो लायो बे माने मोनसेबो जाफुंनानै फैया बेखायनो आं बिदि जेरै प्रमद सारनि नाम लानानै माने गोबां माने आदा आब'मोन आंखौ खबर लाहरबाय थादो माने नानि माने सोरबाया होनो फरायफिन सोरबाया होनो नोंनो साख्रि नांथारगौ नामा आं होनो साख्रिखौनो लानोसै आं फरायफिनला आइ बाबानि दुखु खस्थ'खौ आं नायनानै थानो हाला आरो दिनैबो दासिमबो माने आं नायनानै थानो हाखाया माने मालाबा समाव हारसिंनो जिरायनानै सानखुमाबाय थायो आं दासिमबो आंनि आइ बाबानि साननायखौ आं जाफुंहोनो हायाखै आरो आंबो आंनि साननायखौ जाफुंहोनो हायाखै आं बे एसेबां गोलाव समाव जुदि आंनि जिउआव साख्रि गैयाब्ला आंनि जिउआव जेबो माने
जानानै फैयाब्ला आं बेखिनि गोलाव समाव आंनि जिउखौ माबोरै सामलायलांगोन आइ बाबाखौथ' आं सानफ्रामबो मोनबाय थाया सानसे आइ बाबाया आंखौ नागारलांगोन बे आइ बाबा गैयाब्ला आङो माबायदि सोलिना जागोन आं बेखौ सानबाय थायो बेखायनो माने बै सारमोन खोथा होनाय मथे माने सारमोना बुंहरबाय थायो साननैसोनो माने प्रमद सारनि नाम लानानै बुंहरबाय थायो माने गुबुन मानसिया फन खालामनानै आं प्रमदजों माने बिदिनो लोगोसे माबा खामानि मावो बेफोरबायदि माने गावसोर मोजां डिटेल्स खोन्थाहरा आरो प्रमद सारनि नाम लानानै बुंबाय थायो नोंनि साख्रिनि थाखाय नों सिन्था खालामनाङा बिदिनो माने 8-9 मासनि सिगां कल खालामबाय थाग्राफोरा बिदि दंमोन दिनैसिमबो नेनानै माने जाफुंनानै फैयाखै आरो आङो बेखायनो फिन खेबसे बिटिआर सारखौ बे साननैसोनि गेजेराव बा हायोबा आंनि सिमांखौ होनो थाखाय गुरै खावलायहरनाय थायो मानो होनना बुङोब्ला दिनै आइ बाबाया सोलिनो जोबोर खस्थ' जादों दिनाव माने सानफ्रामबो आइ बाबाया गुबुननि न'खराव सैमा बायदि हाजिरा खामला मावनानै जायो आरो आंबोथ' बेफोरबायदि हाजिरा खामला मावना जानो हाया जिउआव आं जुदि साख्रि मोनाब्ला आरो आइ बाबायाबोथ' सानफ्रामबो बेफोरबायदि बोराय बुरि जालांबाय दिनैसिमबो माने इसोरबो आंनि आसा मथेनो आंखौ नेनानै दङ माने जिउआव सानबाय थायो खोमादां आंनि फिसानाव मोनसे साख्रि जागोन खोमा साख्रि जागोन सोङो सम कल फैबा सोर फन हरदों होमबाना आं होनो रावबो हराखै ओमफ्राय आइ बाबाया होनो नोंनि जिउआव जेबोआनो जाया मालाबा समाव आंखौ आइ बाबाया सोंखारियो आरो नोंहा खाफालानो गाज्रि जिउआव जेबोआनो जाजाया उन्दैनिफ्रायनो गोबां खारबाय गोबां खामानि मावबोबाय नाथाय नोंनि जिउआव दासिमबो जेबो जाया होननानै बेखायनो आं होनो आइ बाबाखौ आंनि खाफालानो गाज्रि नोंसोर आंखौ मानो जोनोम होनाय आइ बाबा होननानै आं आइ बाबाखौ रायो नोंसोरनि साननायखौ सिमाङावबो सिमां खालामना दोनसिगोन आइ बाबा होननानै आं जाफुंहोनो हाला होननानै गोबां सानबाय थायो आइ बाबाया रायबाथाय इसोरबो दुखु खस्थ' हाजिरा मावना फैनानै गावसोरनि मेंनाय देहाखौ लानानै नोरजिया जिरायनानै थायो सानो आं जिउआव माबा मोनसे जानाय मोनब्ला आं आइ बाबाखौ बेफोरबायदि दुखु खस्थ' नायनानै थाबाय थानानै सान्दुं अखा सानफ्रामबो बिखानि थैखौ दै खालामनानै एसे गिदिर गोलाव फोरोंबाय रोङैखौ रोंहोबाय नाथाय आंनि आइ बाबानि साननायखौ आं जाफुंहोनो हायाखै आंनो आंनि खाफालखौ दुसिना लायो जाहाथे आंनो खाफाल गाज्रि खोमा बे बुहुमाव जोनोम लानानै गोरिब न'खराव जोनोम लानानै आइ बाबानि बेखौनो सानबाय थायो सम दिनैसिमबो फन कलजोंल' खबर लाबाय थादों रावबो आंखौ लोगो हमहैगोन थांगोन नोंखौ लोगो हमहैगोन नों न'आव थायो ना टाउनाव थायो बेफोरबायदिल' सोंबाय थायो खिन्थु रावबो लोगो हमफैयाखै माने आं बिसोरनि खोथा होनाय मथेनो आं न'आव दंबाय दं नों जेरावबो थांनाङा न'आवनो था जों नोंखौ खबर लाहैगोन बेफोरबायदि माने फनजोंल' होनबाय थायो बेनि उनाव रावबो फैया आरो आंबो माने कल खालामफिनना सोंहरफिनो माने आं गिनाय फैयो गेदेर मानसिफोरखौ नोंथांमोना खोनाबाय जानो हागौ आरोना मा फोरमायखो मिडियानि गेजेरजों बुंदों गोबाङानो दिनै साननो हागौ आरोना गोबां बाथ्राफोरखौ नाथाय दिनै बिनि गोसोआव दुखुआ मा दं बे गावसो मिथिसिगौ आरोना दिनै मा होनो प्रमद बर'नि बिटिआर सरकारनि नाम लानानै बिनियाव जे कल थांदोंमोन फन रायज्लायहरदोंमोन माखासे मानसिफ्रा नोंनो साख्रि होगोन बिटिआर सरकारनिफ्राय नों साख्रि मोनगोन होननानै बिकलंग हिसाबै नोरजिया हिसाबै बेबायदि नोरजिया मानसिफोरनो साख्रि होनो हायोब्ला जोबोद मोजां आरोना गावनि थांना थानाय राहाखौ बिसोरबो मोननो हायो जों आथिं आखाइ मोजांफ्राबो साख्रि नागिरो नाथायब्ला जों मावनानै जानो हाबावोसो बेहा दिनै आथिङानो थोंसे गैया नाथाय बोरै मावना जानो बे साख्रि गैयाबा ना साख्रि थायोब्ला जिरायनानै लिरलु लिरला माखासे बाथ्रा खामानिफोरजों मावनानै जालांनो हागोन नाथाय गुबुन बोलो बाहायनांनाय खामानिफोरखौ मावनानै जानायाव जोबोद गोब्राब जागोन आरोना जोबोद गोब्राब जागोन बिनि जिउआव दिनै आं बेखौसो बुंनो सानदों जायफ्रा बिनियाव कल खालामदोंमोन जे बिटिआर सरकारनिफ्राय प्रमद बर' सारा नोंनो साख्रि होगोन होननानै नों साख्रि मोनगोन दसेल' नेथ' होननानै बुंहरदोंमोन दिनै बैफोरबादि मानसिया थारैनो बिटिआर सरकारनि लोब्बा गोनां मानसि ना प्रमद बर' सारनि मानसि मारमोन बे बाथ्राखौ साननो गोनां दिनैनि बे समाव दिनै बिनि जिउआव जे मोनसे आसा फोथायनाय मिजिंखौ होनानै दोनबाय नाथाय दिनैसिम बे जाफुङाखै 8निफ्राय 9 दान जालायलांबाय ना 8 मास 9 मास जालायलांबाय दिनैसिम जेबो नेनानै थाब्लाबो रिप्लाइ फैयाखै बुंदों गोदान नाम्बार कल फैयोब्लानो आंनि साख्रिनि बाथ्रा ओंखारदों नामा फैदों नामा बे बाथ्राखौ दिनै सानबाय थायो बियो सानबाय थायो आंनि साख्रिनि खौरां फैदों खोमा बेखौ नेनानै थाबाय थायो नाथाय गुबुनसो
दिनै जायफोरा बिनि सायाव कल खालामनानै बेफोर बाथ्राखौ फोरमायहरदोंमोन बिसोरो जुदि बिटिआर सरकारनि मानसि नङाब्ला गुबुना ओरैनो खेलायहरदोंब्ला जोबोद लासिंसिं आरो दुखुनि बाथ्रा दि जाय मानसिफोरा बेबायदि कल खालामनानै फोरमायहरदोंमोन बेफोरबायदि मानसिया जोबोद लासिंसिं आरो इनाय नेहाथ मानसि जागोन आरोना बेफोरबायदि मानसिया जुदि नंखायनो थगायनानै बेबायदि दुखुआव थाखानाय मानसिखौ आरो दुखुसिन खालामहोनाय बेबायदि मानसिया जोबोद नेहाथ जागोन आरोना जोबोद गाज्रि दुखुनांथाव जाथाय जागोन बेफोरबायदि खालामनाया। रायजो राजा नोंथांमोना मा सानो बेफोरबायदि बाथ्रानि फारसे? जुदि बिटिआर सरकारनि लोब्बा गोनां मानसि प्रमद बर' सारनि लोब्बा गोनां मानसिब्ला गोख्रैनो साख्रिखौ होनाया मोजां जिहेतु मावनानै जालांनो हानाय बायदियै न'खरखौ सुंथालांनो हानाय बायदियै हिनजावनि मानसि ना गोरा खामानिफोरखौ मावनानै जानो हाखा बिनि सायाव ना आथिं थोंसे गैबावा बेफोरबायदि मानसिनो साख्रि होयोब्ला रावबो जेबो आपत्ति होनायबो नङा आरोना थोंजों साख्रि होयोब्लाबो दिनै फरायनाय लिरनायावथ' फरायबाय फरायनायाथ' दंखायो एसेब्लाबो नाथाय बेबायदि नङा नाफ्लानि सोरबाफोर थारैनो हरमारदोंब्ला जोबोद दुखुनि बाथ्रा लासिंसिंदि जोबोद गाज्रि जागोन खोथाया। लोगोफोर नोंथांमोना मा सानो बेफोरबायदि जाथायफोरनि फारसे बे भिडिअनि फारसे नोंथांमोना मा फोरमायनो सानो फोरमायनो हागोन आरोना। आं भिडिअखौ गोलाव खालामला एसेयावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर। जायफोरा चेनेलाव गोदान साबसक्राइब खालामना होनो हागोन आरोना अननानै लोगोसे शेयार खालामनो हागोन कमेन्ट खालामनो हागोन आंनि बुंनाय बाथ्राफ्रा गोरोन्थि जादोंब्ला आरो मोजां जादोंब्लाबो भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय।